सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा 33थि बैसागु बिदाय फोरबो खुंनो साखाफारा जादों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा फैगौ 1, 2, 3, 4 आरो 5 मे खालाराव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 33थि बैसागु बिदाय फोरबोखौ एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थिग खालामनाय जादों। बेनिनो गाहाय सायनासालि लाइ खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। दिनैनि लाइ खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सनेश्वर बसुमतारिया। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला आरो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि खुंगा 33थि बैसागु बिदाय फोरबोआव बायदि रोखोमनि मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय, गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा थांखि लादों। दिनै सानजारि नोगोर बैसागु फोरबो बिदाय आफादनि जा 33थि फैगासिनो दङ 33थि बैसागु बिदाय फोरबो आरो बे बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थिया गायनो आंखौ दिनै आलासि महरै लिंना लाबोदों आरो लिंना लाबोनायनि थाखाय बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मानो होनना बुङोब्ला बैसागु होनना बुङोब्ला जोंनि एखेबारे हारिमु नङा होमबा? बे जोंनि थांना थानायनि मोनसे एंगारनो हायै रंजानाय फोरबो। दा ओंखायनो जिहेथु दिनै खुङै दिनै 33 बोसोर आगान होबाय आरो बे 33 बोसोर रंजालि बैसागु फोरबोआ जाहाथे मोजाङै खुंफुंलांनो हाथों आं बेखौ गिबियावनो आफा इसोर अबंलावरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो बैसागु होनना बुङोब्ला जोङो बयबो दिनै खाम, सिफुं, जथा, सेरजानि रिंब्लानो जोङो बयबो मोसानो लुबैयो आरो बेखौ जोङो जिहेथु खुंबाय थानाय हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय हिसाबै बेखौ खुंखानांगोन आरो दिनै बेखौ खुंनो थांनायनि मोनसे लाहार फाहार जाहैबाय। आरो देग्लाय ओरैबायदि मोनसे हाबाफारि लाबावदों दा बिथांमोना बे बैसागु रंजानाय फोरबोजों लोगोसे मोनसे गिफ्ट कुपन गेलेनायनि मोनसे माबा लादों। बेयाव खोब मोजां मोनसे जाहैदों। दा बेखायनो आङो बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो दिनै बुंनो थाङोब्ला जोङो बैसागु सिगां आलायजाब्रे माखासे नेम खान्थिनि गेजेरजों रंजायै बाजायोमोन। आथिखालाव जोंनि गोनोखो मुगाजों गोरोबफानो थाखाय दिनै जोङो जौस्राङाव बैसागुखौ लाना फैदों आरो बे मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय। जों आथिखालाव जोबोद आब्रुथियै जों बैसागु रंजानायफोरखौ जोङो देखायनो हादों आरो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोंनि माखासे हारिमुफोरखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेल बेहाय जोङो दिन्थिलांनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय मोनसे नाजानायनि मोनसे हाबाफारि होनना बुंनांगोन। जे गेरेमसा हारि होनना बुंनाय लोगो लोगोनो सोब बिथिङाव जोङो जौगानांगोन। जेरै हारिमु बुंनो थाङोब्ला हारिमुखौनो बुंजागोन। हारिमुआवबो जोङो जौगानांगोन। जोंनि माखासे आसार खान्थि जौगानांगोन। दा बेफोरखौ नोजोर लाखिनानै जोङो बोसोरै जोङो मडार्नाइज खालामलांनो नाजागासिनो दं। बेनि थाखायनो दिनै बे लाहार फाहार आङो सुंद'यै बेखिनिखौनो बुंनानै आंनि माबाखौ